So guys, hello, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय खनसेबाव फिन बरायहरफिननाय थाबाय. So दिनै जोंनि दि ट्रेभेलिं बाडिस ग्रुपनि मोनसे ग्रुप राइड खालामनो नागिरदों. जोङो दिनै मानास सकिसिमहाय थांगोन. ओमफ्राय नोंथांमोना बाइकनि लाइनआप नै गाइस बाइकनि लाइनआपफोरा नोंथांमोना नायना लानो हागोन. ओमफ्राय गाइस जोंजों लोगोसे दोङो नोंथांमोना इखौ नुबाय थाखायो. Yes, hello. इबो थांगोन जोंजों इनभाइट प्रेमनि मोननि माबाया जों माने इनभाइट खालामदों आरो जोंनि बड'लेण्ड एडभेन्चरनिफ्राय जोंनि ग्रुपआव जोंखौ इनभाइट खालामदों. दा मोजां मोनदों बिथाङा जोंखौ इनभाइट खालामदों. जोंबो थारमाने थांनानै एसे प्लेन खालामनो बिथांमोनखौ हेल्प खालामगोन. नोंथांमोनाबो एसे सापर्ट होलांबाय थाबाय गाइस. आएगी दिल सजा लूं मैं ख्वाब थोड़े से बुन लूं है दिल पे शक मेरा इससे प्यार हो गया ला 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 La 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 oh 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 co-founder गासै मेम्बार्स खामानियाव दिनै माने बाहागो लानानै जोबोर मोजां मोनदों. आं आगोलनिफ्रायनो माने फैनो सानबाय थादोंमोन. समनि आंखालाव फैनो हायाखै आङो. नैबे प्रेमफ्राव मिथिगौ आं माने खोन्थाखादोंमोन. ओमफ्राय दिनै जेरैबायदि थांखि लादों जानो थाखाय जोबोर मोजां आरो दा आं माने आवगायावबो बुंखांबाय आं माने नोंसोरनिनो मेम्बार्स लोगो हमखांजोब्बायमोन आङो सानैसो बैयाव माने आं होनखांबायमोन आरो दा जेरैबायदि डिसिसन लादों ना जोबोर मोजां आरो ना खिन्थु दा जिहेतु मोनसे ग्रुप नालाय बाइकिं ग्रुप दा बुंखांबा मोनसे बाइकिं ग्रुप माने इटा कलेजটো बाइकिं ग्रुप ना আৰু নামত মানে কি আমি মাজত এটা কথা কৈ দিওঁ সৰি মানে যেহেতু মেম্বাৰ্ছখিনি একে আমাৰ নামত মানে কি গ্ৰুপ কেইটা বেলেগ বেলেগ আমি কিন্তু ল'ৰা গোটেইকেইটা একে ইয়ে বাক্সাৰ হয় হা তো এই বেলেশ্বৰ হয় কিন্তু ষ্টিল আমি গোটেইকেইটাই গ'লে ফোন কৰা কৰি দিওঁ ভাই অমুকত যাম ৰ'ড ট্ৰিপ কৰিম আমাৰ তাৰমানে সেইখিনি টাইমত আমাৰ গ্ৰুপ বেলেগ বেলেগটো নচলে গোটেইখিনি আমাৰ নামত গ্ৰুপ কেইটা বেলেগ বেলেগ গোটেইকেইটা আমাৰ এজ এ ব্ৰাদাৰহুড মানে গোটেইখিনি বাইকিং কমিউনিটি মানে কি গোটেইখিনি বাইকিং কমিউনিটিটোত জড়িত হৈ নামত গ্ৰুপটো বেলেগ বেলেগ মানে তেনেকুৱা সেইটোৱে গতিকে সেইখিনি বস্তু মেইনটেইন কৰিলে হ'ল চবৰে লগত মানে এটা গ্ৰুপ খুলিছোঁ বড'লেণ্ড এডভেঞ্চাৰ এতিয়া মানে চবৰে মানে চব প্ৰপাৰ ৰাইডিং গেটছ আছে আৰু না বড'লেণ্ড এডভেঞ্চাৰত কিন্তু বাকী যোনবা মানে এনেকৈ কি কয়তো ৰুল চেফটি নাই যিটো এতিয়া এলাউ দিয়া নাই মানে আমি যিহেতু বড'লেণ্ড এডভেঞ্চাৰটো অলপ কিবা লৈছোঁ আমি চেফটিটো ফাৰ্ষ্ট লৈছোঁ এতিয়া মই মানে दा नोंसोरनि ग्रुपआ माने नैबे दा ट्रेभेलिं बाडिसनिया ओरैनोथ' दा मोनसे बाइकिं ग्रुप जाबाय नालाय गासिबो सेफटिखौ इउज खालामबानो जाबाय सेफटिखौ फार्स्ट इउज खालाम ओमफ्राय नोंथांमोना जेरैबायदि डिसिसन लादों जोबोर मोजां बेयाव रावबो पाब्लिकआ जेबो बुंनो हाया मानो होनबा नोंसोरो जोबोर मोजां खामानि मावदो पाब्लिकआ सोरबाफोर जुदि हेटार्स थायो नङा होमबा मोजां खामानि मावबाथ' हेटार्स थाखायो गासै मिथिखागो नोंसोरो सोरबाफोर जुदि मायबा होनोबाथाय जेबो ताल लानाङा सुनिल छुट्टिया माबा खनदो बथल गोबाय खैखानसो मोनखो दालागि बर्तमान दयनिफ्राय गंब्रैसो जाबाय गंब्रैसो मोनबाय ने माबा टेक्न' ना मानोमोन टेक्न' गैया मिस्टेक जादों माबा मेकड'नाल्ड्स र' नों नामफोरखौ इमान गोसोआव दंजोबो मेकड'नाल्ड्स इमान गोसोआव दंजोबो नों नामफोरखौ जोंरा नायो इनो माबाया बुख्रु फैग्राया नामफोरखौ मिथिजोबगोन ओंखायनो नै गाइस सोरबा बेदर गोदान थांगोन नांगौ मबाइलआ टेक्न'आ टेक्न' टेंग'फोर बेयाव माने इमान लेथ्रा जायो हिमांसासो मिथिगौ आरो ना माने इसो फैबाय थायो गाइस बरिया हिटनि दै बोहैलांदो नैथिं स्राय स्रायनो ओमफ्राय नै गाइस बोग्रि फिथाइफोरबो थायहांबाय Look at the beauty of Soki. Wah, hit guys nih, ningtamu nana akan hajar di cari. Bro, kena gue lagi. Apa kau dia su? Nih, sini bro, pura energi je. Gua kan babu, lemza babu. Gas nih. Nih bro, nih kameramen. Angsa deh kameramen. Asikali gue terjadi nafi sah, nih jadi nang, kayaknya kameramen lah. Asisten nggak ada lain ya dan ya. Hey guys, kameramen ah. Garut. Mana?
पूछ ले मैं संभालू पाऊं Nei nei nuakhai iya kamera on kambalo mau. संभल के चल न कह रही Wah hit nu de beb. Demi ini. बहुत गासिबो बहुत मेहनत खालामदों गाइस नोंथांमोना नुदोंबो जानांगौ भिडिअआव फ्रेमावबो बहुत मेहनत खालामगासिनो नै आंबो रां लानो नोङो नों लाना नै ब्र गारलाबायना दोनबा बेफोरखौ माब्लाबाबो सेवना थाङाना मिथिंगानि थाखाय बहुत हानिकारक प्लास्टिक निखेत आरो बेबायदि मोनबा बेखौ न'आव लांनो हायो बनजों जानो सोरानबा बन नांगौबा आरो गोजां बोथोर फैखासिगोन अर सायनो हागोन नोंथांमोना बरियानो अभी कुछ दिनों नै गाइस इमान बरिया हिटनि दै बोहैलांबाय थादों नोंथांमोना बेफोरबायदियाव बेफोरबायदि जाबोर थाबोर गारना दोनलांबा बेसे लेथ्रा नुयो इमान हिट जायगाफोरखौ लेथ्रा खालामो नोंथांमोना फैबाबो माने प्लास्टिक प्लास्टिकफोरखौ लांफिननांगौ आरो ना माने मोजां जायो सोचता हूँ गाहायाव दोन डास्टबिननि गाहायाव दोन डास्टबिन खाथियाव दोन डास्टबिन जिउआव दोन ओभारलोडेड जोंनिया खामानिया जोब्बाय गथ'फोराबो मेंजोब्बायनो ओमफ्राय गथ'फोरा मेंजोब्बाय नालाय दुगैनो